थानाय जोंनि बिपिएफ दोलोनि जोंनि ब्लकनिनो आंनि गाहाय नेहाथारि अशक बिथां आरो जोंनि सराय ब्लक बिपिएफ दोलोनिनो लाइमोन आफादनि आफादगिरि चक्रसिंह बिथां आरो जोंनि बे रानीपुर गामिनि गासैबो मानगोनां अभिभाबक गावबुरा आरो बिथांनिनो जोंनि दाख्लि 2018 सननि आसाम एपिएससिनि एग्जामिनेसनाव सेलेक्ट जानानै दा रेभिनिउ फार्स्ट मोननाय बिथां सरण नार्जारिनि बिमा बिफा आरो बे ओनसोलनि मानगोनां रायजो राजाफोर आरो जोंनि नन्दिपुर प्राइमारि कमिटिनि गासैबो जोंनि बिपिएफ हान्जानि आफादगिरिनि जोंनि रिजाल्टआव दाख्लैसो मोननाय रिजाल्ट बायदि बिथाङा एपिएससिआव उथ्रिसार जानानै बिथाङा सेलेक्ट खालामनानै मोनबाय दा बिथांखौ जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय बिथांखौ बरायनायनि हाबाफारि जों लादों दा गिबियाव आं बिथांखौ साबायखर बावदों आरो बिथांनि बिफा आरो अनजालि बिमा बिथांमोननि थाथों थांनायाव दिनै बिथाङा बे दुर्गम ओनसोलनिफ्राय बेकवार्ड जायगानिफ्रायबो बिथाङा गावनि नाजानानै दिनै बिथाङा उथ्रिसार जानो हादों बेनि थाखाय आं बिथांनिनो बिमा बिफा आरो गामिनि दादा भाइ सनजलायग्रा थुलुंगागिरि बिथांमोनखौ आं गिबियाव साबायखर बावबाय लोगोसे बेखौनो जों बुंनो लुबैदों जे बेबादि ओनसोलनिफ्राय जोंनि गेजेराव सासे अलंबार बादि जोंब्लावबाय जाय अलंबारा गोमोनो रोङा बे अलंबारजों थुलुंगानानै जों बुंनो नागिरदों बिथाङा जाहाथे आरोबाव बे ओनसोलनिफ्राय बिथांनि थुलुंगानायावनो बिथांनि लामाखौ बयबो जाहाथे संनानै जोंनि बे ओनसोलाव आरोबाव बिथांबादि पास जानानै जोंनि बे ओनसोलनि गोग्गोम आरो गोरा बे ओनसोलखौ खुंनायाव नाजानो हानाय बर'नि गेजेराव सासेबाव आरोबाव जों मोननानै जों दिनै गोग्गानाय मोनदों बेखौनो जों साबायखर बावदों दा गिबियाव जोङो आर'नाइजों बरायग्रोनो थाखाय आं जोंनिनो एमसिएलए फट' खेबदोंना खेबाखै आमाव हरनांगौला जोंबो इउटिउबाव हरनांगौ टिभिआव बार'ना मालाय मा जानो जोंनानो ओंखारनायलै आरो जों मोनसे मान बिलाइ बावनो नागिरदों बे मान बिलाइखौ फरायनानै खिथा होनानै जोंना एमसिएलए साबा मोनसे होगोन आं मोनसे होनोसै आस्सा बयखौबो दसे सम सिरि थानो खावलायनाय जाबाय गोदोनि पुराना मानसि फरायथिनाय निसिम मुस्रि सरण नार्जारि बिफा मुस्रि तुलेश्वर नार्जारि बिमा मुस्रिमा बिश्वरी नार्जारि गामि रानीपुर लासो जलेश्वरी जिल्ला क'क्राझार बिटिसि आसाम मानगोनां जाफुंसारगिरि गिबियावनो सराइबिल ब्लक बड'लेण्ड पिपुल्स फ्रन्टनिफ्राय गासै रायजो राजा आरो ओनसोलनि जानानै नोंथांनिसिम मान आरो गाहाम हामलायथिखौ जासिनाय आरो गोरबोजों बरायबाय नोंथाङा गावनि गोब्राब नांथाबनायनि गेजेरजों 2018 इं मायथाइनि गोग्गानाय मोनदों आरो गोसो गोरबोजों बरायदों नोंथांनि बे उथ्रिसारनो हानाया एबा जाफुंसारनो हानाया नोंथांनि थाखायल' नङा अदेबानि जोंनि बायदि गोग्लैसोनाय ओनसोल आरो गासै बर' हारिनि थाखाय मोनसे बाख्नायथाव आरो थुलुंगाथाव नेरसोन नाजानायनि गेजेरजों जाफुंसारनो हानाया थारैनो थुलुंगाथाव आरो अनसुंथाव जिउनि उन बुब्लियाव फैनो गोनां गासैबो गोब्राब जुजिनायफोरखौ नोंथाङा बिब्दिनो सौसिलांनायजों लोगोसे उन जोलैनो लामा दिन्थिलांगोन आरो हारि दानायाव गेदेर बिहोमा जगायलांगोन आंगोनि जाफुंसारगिरि नोंथांनि बे जाफुंसारनायाव नोंथांनि अनथोब महरै गथायनो थाखाय जोंहा बेसेन गोसा जेबोआनो गैया बेनिखायनो नोंथांखौ मान होनाय बाख्नायनाय आरो थुलुंगानायनि रावजों बिलिरनाय नैबे मान बिलाइखौनो नोंथांनो गथायनाय जाबाय अन्नानै गोसो खुसियै नाजावदो आरो नों जोहोलावा सोलोंथाइ मुगायाव मोनसे दोहौ लाबोनानै
जोंनि बे रिजार्भ ओनसोलाव गिबि खेबनि सासे एपिएससि आनजादाव उथ्रिसारनानै सायख'जाजेननाय नायल' जायल' सासेल' आगोमा जोहोलाव। लोगोसे नों जोहोलावा अख्रां सानि थरसे अलंबार बादि जोंब्लावबाय थाथोंसै। नोंथांनि इयुनाव मावनो लानाय गासैबो हाबाफारियाव नोंथाङा जाफुंसारनो हाथों। न'खर हारि आरो हादरनि थाखाय थाद'रोङै बिहोमा जगायलांनो हाथों आरो गोमोररोङै अलंबार जानानै थाथों। बेनि जोंनि गोरबोजों हास्थायनाय गोजोन्थों। बे मोनसे बिराद गिदिर नङाब्लाबो बेनो मोनसे बिराद गिदिर सम्पद। जासिगोन ना? थेंक इउ।